사오민 जोंनि बिहावा सावमिन लाबोलायबाय नानाया आफाया सावमिन जानोसै मोननै लाबोलायखादोंहाय सावमिन एवनानै जानोसै आंनि राजा फिसा आरिसा नैदो ओरैबा ओरै थाबायलांगासिनो दं सावमिनखौ दै गुदुङाव रुनानै लाग्रोबाय आरोना जाबाय एबार नैबे सान्द्रियाव लखबनोसै ओमफ्राय नै गथ'फ्रा बिब'खौ लावथि लाना होसोगासिनो दं दैसाया Mami, ang दैसाखौ सुबाय दैसा जिखाबायब्रा सामब्राम बिलाइजों सामब्रामजों एवबाय मोजांनो संख्रि होनानै संख्रि होखानोसै एसे सामब्रामाव नांनाय नङा दा ओमफ्राय एबार सावमिनखौ होनोसै सावमिन फाननानै जानो हागोन जायाबो आंना बुयो र' एबार होनोसै मस्ला मेगि मस्ला मोननैथार मोनसेखौबो होनोसै एबार होनोसै सस लास्टआव होनोसै दुन्दिया होमबानो मोनबाय एबार जाबाय सावमिना जानो थाखाय रेडि सा गोदौबाय नामा नायसाय मा ओहो दै गुदुं फुदुंना गासो थै जमा जानायफ्रा खारसारनायनि बिदिनि सायाव जाना होनला बे बियो नुदों दैसाया गेलेनाया थाबायलाय आबा थानलाय दे आबा बुजिजोबथारबाय टाटा बाबा टाटा दैसा थाथानसाय बाय एसे मिनिलावसो एसे बाय सना बाय ओइ टाटा हुश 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 दे बाबा दे देनजार दुगा जाबाय आंनि फिसाया दाउ होदों नोगोर दुस्थ'खा इसोर बालाजों माबायदि गेलेदों इसोर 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 आयो साइसफ्रानो लाजायाहाय गथ'आ नाथाय किउटथारना ना नै जोंनि फैनाय लामाया जाहांबाय आरोना दालायसो होबाय दालाय लामाखौ होथेजोब्बाय जोंहा मेकवा दा गारिखौ बेजों सोनो मोननाय नंला
गाबोन फिसाखौसो लाबोनांसिगोन Al final vos te vas a ir.